हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों अननाय आरो खुलुमनाय सिबिनाय बावहरनाय थाबोलायबाय सनाफोर आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ दिनैबो जोबजासे नायलांगोन होननानै सनाफोर भिडिअनि गेजेरजों मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांसैलाय मोजां मोनोबा लाइक खालामना होलांदो आंनि चेनेलाव दिनैसो सोरबाफोर गोदानै नायसनोबा अननानै साबस्क्राइब खालामना होलांदे सनाफोर थुदो लोगोफोर बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै सनाफोर नै आङो दा साहा फुदुंनानै लोंग्रोनोसै आरो साहा लोंनोसै आंहा साहा फुदुंसै सनाफोर नै सनाफोर आंना साहा फुदुंनाया जाबाय साहाखौ लुनानै लानोसै लोगोफोर जाखाबाय आंना साहाया साहा लोंग्रोनोसैलाय आंहा लुनानै लाबाय आंहा लोगोफोर साहा लोंसै गोथावनो नै साहा लोंग्रोनोसै सनाफोर आंहा मैगं हानोसै नै गोखा फ्राय गोखा फिथाइ हानो लाबाय आङो सनाफोर मा सङो बेखौनो एसे दिन्थिलांसैलाय थारुनजों नाबो संनो नागिरदों आं दा बेखौ हाग्रोनोसै सनाफोर बिदिबा नायलांदो थिथा केरेला हानो नागिरदों आङो उदासि फिथाइ बेखौबो संनोसै थारुन ओंख्रि संसै नै बेखौ एवनोसै सनाफोर नै हानो लाबाय आङो नै लोगोफोर आंहा थारुनजों ना संसै दिनैहाय नै नाखौबो सायनानै लाखाबाय थारुनखौ हानानै लाखाबाय लोगोफोर आंहा थारुनखौ हाखांबाय थारुनजों ना जानोसै दिनैहाय थारुन संसै लोगोफोर आंना थावा दुंबाय थारुनजों ना लोगोफोर दिनै नाखौ फ्राय खालामग्रोनोसै लोगोफोर थारुनाव होना सनाफोर थारुनाव होनो थाखाय आं नाखौ एवनानै लाबाय आरो बिदि फ्राय खालामग्रोनानै आरो थारुन रुइबाथाय हरनोसै नै लोगोफोर आङो थारुनाव ना होबाय नास्राय निस्ला थारुन लोगोफोर लकेल नै गोखा फ्राय एवबाय लोगोफोर संगासिनो आंहा सनाफोर गोखा फ्राय एवदों नैबे गेसायाव ओमफ्राय थारुनजों ना संगासिनो आरो सनाफोर नै बे गय गोरलैया मैया लोखि फुजायाव होनायमोन गय फिथाइ गोरलैखौबो होखाबाय जोंहा दा ओंखाम जाखांबा जागोन आं जानाय नायगोन आरो सनाफोर आंना थारुनजों ना संनाया मोनबाय आरो थारुनजों ना संबाय आरो दिनैहाय सनाफोर थारुनजों ना थिथा केरेला फ्राय सनाफोर आंना थिथा केरेला आलु फ्राय एवनाया मोनबाय थुस थुस नै आंहा ओंखाम संगासिनो फारौआ आंनि बेसर फोराननायखौ जाफैगासिनो थुस जि गाज्रि आंहा ओंखाम संग्रायाव सिरि ओंखाम संगासिनो बेस्रा फारौ खावफैदों
फारौ खावफैदोंलायनो बेसर खावफैदों खुगायाबो जालायलांलाहाय लोगोफोर सिरिबाथाय सोर सोरनि फारौ बेसर खावफैयो लोगोफोर बेसराबो नै दाख्लै सुनायानो दाबो रानाखैहाय फुजायाव अखा दोमैबाय थानानै थावा आरो गैलाय लांला सौहैथारनांसिगौ दाख्लै सुनाया बेनो आरो रानथ'वाखै अखा दोमैनायखाय नै दिनैसो सान्दुंआ गोसा फुंनिफ्रायनो सनाफोर नै आंहा दा ओंखाम खुरबाय ओंखाम जानोसै नै थारुनजों नास्राय निस्ला बोथिया लगायनाय संदों आंहा सनाफोर थिथा केरेला आलु फ्राय सनाफोर आङो दा जानानै लाग्रोनोसै आरो आंनि जानायखौ नुनानै जानो लुबैनो नाङा दे सनाफोर आङो जाग्रोनोसै दिनैनि ब्लगा बेखिनियानोमोन दे सनाफोर बाय बाय नेक्स्ट थाबैनो लोगो मोनफिनसिगोन